Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। दिनैहाय जोङो आं आरो आंनि बिनानावजों लोगो मोननै रुम खाथियाव मोनसे दुब्लि दं आरोना बेवहाय जोङो मानामुनि खानो थांगोन दिनै। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला दा भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामनोसै। ये देखो हमारा दीदी बियो जोंनि टंला कलेज आरोना नोंथांमोना पानिपुरि जानो लुगैदोंब्ला बेयाव जाफैनो हागोन आरोना गाइस बे सगा टंला कलेजनि खाथियावनो दं आरोना ओमफ्राय बे सकखौ बुक नलबारिनिनो गाइस नैबेथिं थांबा जोंनि न' मोनहैयो आरोना खिन्थु जोङो सिद्दा थांगोन बिथिं थाङोब्लाबो टंला टाउन मोनहैयो गाइस बै बिथिं थाङोब्ला जोंनि बे टंला एरियानि मोनसे पार्क दङ आरोना बिथिंजाय पार्क मोनहैयो खिन्थु जों बिथिंजाय थांफेराखै खिन्थु माब्लाबाफोर थांगोन बिथिंजाय दाइथिंहाय गाइस जोङो सहैसिगोन गाइस जोङो दा सफैबाय जोंनि लोगोमोननि रुमखौ दा बिसोरनि रुम खाथियावनो मोनसे दुब्लि दं आरोना बेवहाय जों खागोन मानामुनिखौ So guys, जोङो दा सफैबाय नै थांनोसै आरे माबायदि सफैबाय जोङो बिसिनि लामाया जि गोलाव आरोना नै गाइस जोंनि लोगोमोना बेयावनो थायो आरोना So guys, जोंनि लोगोआ माने दुब्लिथिं अलरेडि थांखाबायमोन आरोना मानामुनिखौनो दा जों दुब्लिथिंजाय थांनोसै जोंनियाव बन nih guys bisa sampai एकदम दुब्लियाव जिरायगासिनो ना सान्दुंआव थ' जाहैनोसै गाइस बैयावहाय हाबा दङ आरोना थांनानै जाहैसै होनगासिनो एसे फिसा फिसा हादों माखो मानामुनिखौ मुहि माखानायानो दोङो दाखालि खानाया एसे फिसा फिसा हादों आं खागोन ना हायाखै मानसि गाबलाय गासिनो मा खालामदोंलै दोमै नोङो मा खालामदों गासिनो दोमैया आंखौल' लागोन आरो बिथिंथ' ला फैसा आं गोथाव मैगं खादोंमोन मालाय जाखायो आं दे बाहाय ग्रोबाय आं खानाय सानो नालाय नङा बेथ' होजोबो गासिखौबो नांफैनो उनावनो Hi guys, finally the tender ni deh. Mana? Hai. Mana muni gak dengar na? Mereka mau dengar na? Guys, mobile stand ada gian na lang kada nareo na. Husinan dan nagal. Hey guys, mana muni abi hamale burza zatarbai ni. Burza zatarbai mana muni ya. Bibo ni mana muni kagasini. Ni bitanga. आंबो खानसै नै गाइस मानामुनिखौ माबायदि खानांगौ जुदि नोंथांमोना रोङाबा आं फोरोंना होनि नै गाइस इखो इदि फुनांगौ आरोना इदि फुनानै इदि बुस्रिनांगौ माने बिनि हाखौ आरोना बिनि हाखौ बुस्रिनानै साफा खालामनांगौ बस बिदि खालामबा जाबाय आरोना Jasmine ada malah pindah. Sini kak enggak, 956. Ini atau panas sampai? Kecil lah ini. Jangan nyala itu kumpul sana. Bila gue sendam ada uang saya kalau ada, nggak ada gurunya toh.
खेबसे इन्ट्र सारा संबाय रोदा सोरा माने जेबो बासियालासिनो आसका दांग्राव एवजोबना होबाय आरो इदिनो जाबाय गोथावसो जानाय जानायालाय मालामोन आं जायाखैमोन आंलै आं अमा जायामोन ना आं अमा जायाखै आंनि बेलेग खांना दोननाया नारजिखौनो जांखायदो आं अमा जायाना जायाखैमोन आरो नारजिया गोखा नंखायामोन ना नारजिया गोखा नङि मिथियाखैमोन आं नारजि गोखाखौ ना गोरान एवबासो गोथाव मोनसियो खर' जाबायनो सान्दुङाव आयनानै नैबेहा गैजो जाबाय नै जोंहा गाबोन ओइयाव बिया जाहैनो लुगैनाया इनभाइटेसनानो हायखालायबाय बिया नङानो काससोनो मालाय ओइलाय जों ओइयाव कास जाहैगोन गाबोन जोंखौ मेगन खानाय गाइस जोंनि मानामुनिया नै एसेबां जाबाय नै एसे बावानो जासिगोन आरोना गाइस मानामुनिखौ जिरायनानैसो खानोसै दा बुंहां बुंहां जायो गोसो बुंनो हाया मानोबा ओइलाय ओइ आन्टिया होनलाय नोंसिनि आन्टिया ओइ रुबिया ओइथिंसो होननानै बुंबाय स' गाइस दायो जोङो बोग्रि जानो थाङो आरोना ओइ लामा जिङावनो दङ दा बेखौ जों जानो थांनो नागिरदों बोग्रियानो गैलायो जाबाय गाहायाव बिस्रा लाङो नों गाखोदो कौन है ये लोग कहाँ से आते हैं ये नै गाइस बोग्रिया इसां दङ खिन्थु गासिबो गोथां गोजासो आरोना जालालां इसां गोखै होबाबो जायालै इसान गोखै बोग्रिया बिराद लाजिसैलै बे गथ'फोरखौनो बे सासेया मबाइल नै गाइस सोर बोग्रि जानो ओरैबायदि बोग्रि ज्राव ज्राव दंसै बेयाव नाथाय गोखै जाबाय बियो गाइस बिसोरो एकदम बोग्रि हानगासिनो आरोना जायैनो गोथाव गोखैसो आं जानो नायबानो जालालै बोग्रि जानो फैबाबो बुजालायनाय मानसिफोर गाफ्लेनाय गोजासोलै बिनिया फै नै गाइस बोग्रिया गोथांसो होमबाबो जागोन जानो लुगैयो गाइस बै सासेया मानामुनि खानो बानानै मबाइलसो दांगासिनो आरोना बिसोर सानैया आरो गोसो होथारदा एकदम मानामुनि खागासिनो आरोना मालायसोलै नै बेहा भर्ति जाथारबाय जोंनियाथ' एसेल' बाजोब्बायसो आंथ' गाइस जोङो दा खाखांबाय दा थांनोसै जोङो नै आंथ' खिथाहरखानायसो बेखौ दायो जोङो थांसै आरोना लोगोनि रुमाव लोगोआ साहा फुदुंनानै लोंहरगोन ना सिनियानो गैयानो ओंखायनो संख्रि साहा बारा मिनिबाय
Udah lah video. 당시 정하다. 내비 사세도 카스레가 비어 모바일 지나가시는. 나 앞에서 봐요. Biha mana muni kuma dengan. 비하 mana 문이야. 너 그마 봐 이네 비하. Mu tang di rumah ni mu tu nang mau kena khabar ana. Dia lo kan yang ada. Guys, 비하 나 mana 문이야. 너 그마 봐 이네 나 खानानै दोननानै बोग्लिजानो सानथ' बिसोरो जोङो लोगोनि रुमाव संख्रि सा लोंलांसै आरोना बिस्रा माने बिहा नङा बिनि रुमाव बेसारा माना मुनिखौनो गासारजोबना गालांजोब्बाय मोनलाय बिसो लोंसै इनि उनाव जोङो रुमाव थांफिनसै ओमफ्राय सगाव हाबनानै जोङो बयलार आरि लानानै थांसै आरोना दिनैहाय बेहा बिथिं मा खामानि बेयाव बाथरुम बनायगोन नामा हा बाथरुमानो खामानि बेयाव फ्लाइटखौ नाङा बेसेबां गुसु आं सेन्देलखौलाय उनथिंबो समायना सिगांथिंबो समायना सोरगिदिं समायना नै बिथाङा दा साहा फुदुंनो नागिरदों बेसेबा जोङो दा थांनोसै आरोना जोंनि रुमाव बिसोरो आलासि जाहैगोननो दा जोङो गासैबो दा थांसै बोलेगा साला बोलेगा Jasmine. Ini coba mui gumna perlu mui. Jasmine hotel rumah di mama dulu. Film actress. 다이 정을 lög은 이름을 당사나 배사시나 비어 안으라 파이네. Engkau dialog dia hasil hasil second year story kita kunci nahisil kandisil. 얘 lög은 이 루말나? 비어 누구 있나 마? 키그라스. 미스 나이스 너무 짱 놀랐어요. 다부 송아서이 라나가 เลย마이롱 사이롱 녹화이 맞다 마이롱 원래 장아 마이롱 라긴 나를 라나가 한 바이 먹을 안 쓰는 비에 자바이 상부자 나가는 와 네 상부자도 안 해야 돼요 जोङो दा लोगो मोननि रुमनिफ्राय जोङो ओंखारलांबाय दा जोङो थांनोसै बानायग्रा जोङो दा ओंखारलांबाय आरोना जोङो दा सकआव थांसै आरोना दा बे सकआव जोङो बिदिनो बयलार बेदर लानोसै ओमफ्रायो बिदि लाखांनानै जोङो थांनोसै रुमाव जोङो दा सकआव फैबाय आरोना बयलार बायनो ओइ बयलारा बेथिंजाय दङ फैदो जोङो दा बयलार बायनो थांदों आरोना 사파 보이노? 그럼 집 앞에 사파 붙이는데
जिल्लो दानो जादों जानसिगोन आं बेखिनियाव लागोन बेखिनियावनो सोबो लाबाय खिन्थु बेखौ स्टेन्ड लाबा मोजांसिन नुगोन नोंसोर माइरंफोरखौ मानो लानांगौ दे स' गाइस जोङो दा रुमाव सहैसिगोन आरोना दसे बाबा स' गाइस जोङो दा फाइनालि सफैबाय आरोना रुमाव जोङो दा सफैबाय आरोना नै जोंनि रुमा ओरैबायदि बेलेगखा स' गाइस जोङो दा रुमाव सफैबाय आरोना दा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्रायो नोंथांमोना कमेन्ट खालाम माबायदि मोनखो स' लास्टआव थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बाय बाय